मालै हान्था नोंना दसदिनि हाथासुनिलै मारै खालायदों मोख्रा साला मारै खालायनांगौ बेयावलाय सेम्पु दुगैलायदो खोमा मान खर सोरबा सेम्पुजों दुगैयो नामा आयौ हाथासुनिनि सान सेम्पुजों दुगैयाबा बाजैखौ खिन्थु मार समायना मोनखादो दे नोङो आंनि सइसलै नोंथ' दिनै बुंला दे मा आंथ' दिनै मा जेबो नङा दे मा गिफ्ट होगोन दे नों दिनै हाथासुनिनि हराव गिफ्टखौ लादो र' मायबा मोनसे देनां खोन्थागोन खिन्थाना बाल मा गिफ्ट होगोन दिनै मोख्रा उन्दुनोसो ओंखारबायलां नुदो हिनजाव मोननायखाय उन्दुनो ओंखारबायानो हाथासुनिथ' नङालाय गुन्दाफोर खालि बेखौल' सानबाय थायो उन्दुनो मोनाखै नुवाखै नामा आबौमोन ओंखाम जाबायमोनलै खैना गोदाना संखांजोब्बायनो बेयावनो लाबनांगौ नामा ओंखामखौ आबै बाजै गोदाना मा संदों दै संदों दे गोथाव आबै बुरै नोंनि लाबोनायखौ हले जाया दे जोङो बाजै गोदाना लाबोबासो जागोन आरो बाजै गोदाननि नोंनानावखौबो लाबोफानो होआ ओंखाम सोंखाम माबि दे जागोन दे बोरायफोर आबै नोंनि हाथासुनियाव मा जानायलै मा जागोनखाय ओंखाम संना जाहोदों आरो ओंखामल' आरो जेबो जायासै आबै सुवाखौवाफोर हाबा जाबालै आबौमोन नोंसोरबो हाबा जादो हाथासुनि मोनजागोन जोंहा जाहैनोसै बेयावनो जानोसैब्रा एसे लोंनोसैबो फै फान्थावफोर लोंगोन नामा आं दिनै थ' इयाव जाला थ' सेख्रायाव हारामि साला थानो हायाखै जा हिन्जावखौ नायनो लुगैदों जाला सैमाया जालालै नोंसोरजोबो बेटा हाथासुनिथ' पातालाव थांना सोरगोआव थानो जादोंलै कारेक्ट ब्र ओइ नानि बाजैया सोर बाजै नोंसा बाजैया आंनि हिन्जावा माबा आं नुवाखै अबाव थांखो बिदाय गामिनि बोराय सानैसो फैदोंमोन नायगौमोननो अबाव थांखोबा थांनाय नागिरहैनाय नों बाजैखौ न' सिङाव दं खोमा गैयालै मा न' सिङावबो गैया आं नायहैबाय र' आं नागिरहैनि अबावबा जलाबायना दं खोमा लामाफोरावसो थांदों नामा ओइ बालखावा गोमायाखै दे नोंनि हिन्जावा बाबरे हिन्जावखौनो ख्लाब गोमाजानो गिसोदों दाबो सफैला बियो बालखावाया हाथासुनिनि बिसनाखौनो साजायखांलायलांबाय दाबो सफैला बियो हिजरा मुवाया मा खालायनो फनखौबो रिसिभ खालायला हिजराया साला हिन्जाव मुवासो बियो नांदों र' हेलौ ओइ अबाव नोङो साला हिन्जाव मुवा मा दाबो सफैया नोंखौ नेनो साला नोंखौ रिक्स लानानैनो आङो हाबा जालायलांबाय मालाय हौवाजों साला सिन्दुरबो फोनखांलायलांबाय सानबेसे जाखो आंनि हाबा जानाया नों मिथिगौ ना मिथिया मालाय हौवानि नामाव सिन्दुर फोनगासिनो आं खाफालाव माब्ला मोनफैगोन नों ओइ सना दाउदै आंनि दाउदै सनासो नोङो मानो एसेबां टेनसन लादो नै थांगासिनो मोनहैसिगोन नै दहायनो मोनहैसिगौमोन आं एखे लामा गेजेरावनो गारियानो हामा जाना होदो र' इसे नेबावनाय आं नै माबायावनो दङ हटेल खाथियाव दं दे इसे नेथ' सुवाखा मा एसे मोनामदों मानसिया एसेबां लोङो नामा मानसिया बाल मोखांफोर साला खाथियावनो थांनो हाया नोंसिनि एसेबां लोंदों साला मोनिनि मोननायफोरा थांनो न' थांदो उन्दुदो फै जरा फै सेन फोननानै फै सैमा साला दासो गस्ला सोलायना फैदो आरो आंहा इयासो बा हिन्जाव बुन्दा सालायानो दं ओरैनोबा सान हर जोंजोंनो फानसेयाव सिथाबना थायो दिनै हले बा मा बुङो खुगाफोरा हिन्जाव मोननायखाय जोंखौ साला होखारदो दिनै ओइ बालखावा थां एसे लोंबावनोसै लायथां एखे जालालै इसोरजों ओइ बेटा ओइ नोंनाथ' दिनै हाथासुनिलै ओइ नों मा होननायमोनलाय नोंथ' मास मोनसे गाहाम हाथाय हुआलासिनो थायोमोनलै दिनै हाथाय हुदोंना हुआखै बालथग्रा ओइ हुलाया बे हिन्जाव बुन्दाया हारपिकदो हाथाय हुदोलै हारपिकदो मा
Harpik dah tahu tuh ya. Gila जालालै नोंसोरजोंबो ओइ बाल नों मिन्थिगौ ना मिन्थिया आसरित बाल इयो हाथासुनि सिगां दाख्लै स'आव दांनानै थेमासे सेन्टारफ्राव दाना फैदो बाल मा बालर सेस खामगोनलै नोंबो थेमासे सेन्टारफ्रुइ माला फोजोबगोनब्रा नोङो ओइ मानखांनायफोर बाद दे बिदि खालायबाय था सैमा जाग्रा पाप्पिसथ' साला नोंनि र' एसे नेथ'खौ नेनानैनो मालायजोंसो हाबा जागौलायलांबाय आं मा एसे केयारलेस मानसिया नोङो निजेनि गार्लफ्रेन्डखौ मालाय हौवाजों हाबा जाहोनानै इयाव गावहा बिन्दास थाबायगासिनो दं साला फैनांगौ समाव मोनफैया हाबा खालिबो साला नों सैमाया साला ट्रेन मोनाखै गारि मोनाखै होनना थगाय फैयासै दिनै आरो हाथासुनि सफैलायलांबाय आंहा नोंहा खबर दंना गैया इसेबो लै सना खबर दं नोंखौ अनाबा सोरखौ अनो आङो नोंना बयफ्रेन्डआनो एसेबां गोजाननिबा फैनायावनो एसेसिम सम नांबाय दा नेथ'थारनै स्लेबनो बुखिनो फैनाङा इयाव नाले फाबायसानो आं मिथिया नामा बेंगलनिफ्राय जोंनि इयाव सफैनो बेसे सम नांगौ सानबा सानब्रै नांगौ नामा दे सना जेबो जाथ'वाखैना दा हाबाल'सो जादों दे दसेल' एडजास्ट खालामनानै थाथारनाय नोङो दसेल'सो एडजास्ट खालामदोब्रा एसेबां दिन एडजास्ट खालायखांबायानो नि सना फिथर आंनि सना दावदैसो नोङो सनाया नेबाय था दे आं थांगासिनो नों नेना था रेडि जाना था सना दावदै नङा मोनथिखा नोंनि दावदैखौनो सेख्रुबना बुख्रुबजोबगोन आं मोनथिखा समाव सफैयाबा आरो मा बालखौ एडजास्ट होनबाय थायो नोङो आरो मा बाल एडजास्ट खालामबावनांगौ आं बेसे एडजास्ट खालामबावनांगौ आङो एडजास्ट खालाय दिनै हाथासुनि हर सफैलायलांबाय हरनि 12तासिमल' नेगोन आं आरो जुदि फैया आंखौ बावगारखादो नोङो सानना ला आं मालायनि जाबाय होननानै आरो हाथासुनिखौ आङो मिनि इन्जय खालायबाय होननानै मिथिखा रायलायबाय दं नामा नोंसो ओइ माबा आइजों एसे रायलायबाय दंमोनलै माने नुथाराखैना आइखौ गोसोखांबाय दं अ दे रायज्लाय माने आंनो एसे दै गुदुं नांगौमोन दुगैनो अ दै गुदुं नांगौ थौ होमबालाय अ दे थौ आं थांगासिनो हैगासिनो थौ अ दे मा बायसा हौवा आरो बियो हर गेजेराव दुगैनो ओंखारदो बाल गिबायसो आङो माखार माब्ला थांग'नो हागोन आं इसोर आंखौ बासायहरदो गिनायसो मोनबायहाय बाल हर गेजेराव दुगैनानै बेयाव पाउडार सुनु एसे फोनफ्रबनानै आंनि खाथियावसो थाहैगोन खोमाहाय बालर आयौ बयफ्रेन्डआलाय माला सफैगोनहाय जारलासोहाय बालनि हौवाफोरजोंबो